गिबियावनो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय साफ्रोमबो मिडिया नोंथांमोनखौ खुलुमहरबाय। दिनै बे समाव जोङो मोनसे गोनांथार मेसेज फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय देग्लाय जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्था द'थि बान्था 2024 मायथाइ, बेनि थाखाय जोङो सासे केन्डिडेट जोङो सायख'खाबाय आरो बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि उत्तम तेरन। उत्तम तेरना बिथाङा गुवाहाटीनि परिजत एकाडेमिनि फाउन्डार। दा बिथांनि मुंखौ जोङो बे द'थि गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्था 2024 बेनि थाखाय जोङो सायख'बाय। आरो दिनै बे गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मिटिङाव बिथांनि मुंखौ जोङो अफिसियेलि जोङो एप्रुभ खालामबाय आरो बिथांनि मुंखौ जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टजों दाजानानै होनाय जुरि बर्ड मेम्बार बिथांमोनहा थांनाय 17 मार्च 2024 मायथाइयाव बिथांमोनहा सायख'दोंमोन आरो बिथांमोननि सायख'नायखौ जोङो बिथा खालामनानै आरो जे मिस्टार उत्तम तेरन बिथाङा समाजाव मा बिहोमा होदों बेखौ नोजोर होनानै जोङो एप्रुभ खालामबाय। जोङो बुंनांगोन गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्थानि थाखाय जोंनि माखासे थाखानाय जि नर्मस, जि थाखानाय जि एलिजिबिलिटि, बियो ब्रह्म धोरोमनिल' मानसि जानांगौ बे नङा, कनफाइनमेन्ट नङा। समाजाव जाय बिथाङा मोजां खामानि मावदों, समाजाव बिहोमा होदों, बिथांमोनखौनो जोङो बिथांमोननि खामानि मावनायखौ नायबिजिरनानै सायख'नाय जायो आरो जोङो बिथांखौ कंग्रेचुलेसन होयो। जोङो बे बान्थाखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिल 2024 बेयाव जोङो गथायगोन। बे बान्थायाव 50,000 केस थाखा होनाय जागोन, मोनसे फोरमान बिलाइ लोगोसे मेमेन्ट' बेखौ जोङो होगोन। आरो गुरुदेबनि बे फैगौ 18 एप्रिलाव जानो गोनां जोनोम सानखौ बबेहाय जोङो खुंगोन बेखौ दासिमबो जोङो थि खालामथ'नो हायाखै। जेराव खुंगोन बै जायगायाव बिथांखौ जोङो लेंहरनानै बे बान्थाखौ जोङो होगोन। जोङो मिजिं थिदों जोंनि बे गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्थानि गेजेरजों जोंनि समाजाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि मावलांनाय फोरोंलांनाय आदर्श बेखौ जोङो जुगामि खालामनो हागोन, बेखौ जोङो फेहेरनो हागोन। गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ जों बर' समाजनि थाखाय सासे मेगन बेखेवगिरि दैदेनगिरि। बिथाङा धोरोमनिल' गुरु नङा, बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनानै जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै बिथाङा लाखिबोदों। बिथाङा जोंनि थाखाय सासे मेसिया। जोङो मिजिंथिदों उननि समाव जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बार्थडे जोनोम सान खुंनायाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ मदद होगोन होननानै जोङो आरो मिजिंथिदों। दा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जाय बिथांनि मुंखौ जों लादों मिस्टार उत्तम तेरन, बिथांनि खामानि मावनाया इउनिक। बिथाङा कन्डिसन गैयालासेनो समाजाव बिहोमा होलांदों आरो बिथांनि बिहोमा होनायखौ जोंनि गोरों गोराफ्रा नायसनदों। आङो साबायखर बावगोन जाय बिथांमोनहा जुरि बर्डनि सोद्रोमा जानानै बिथांनि मुंखौ जोंनिसिम दैथायहरदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। जोंनि गेजेराव 7 मानसिनि नमिनेसन फैदोंमोन, 7नि गेजेराव बे सासेया सेलेकसन जाबाय आरो जाय बिथांमोनहा पेनेल बर्डनि मेम्बार हिसाबै 7 बिथांमोननि मुंखौ नमिनेसन होदोंमोन, पेनेल बर्डनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। बेखिनियानोसै।